नै लोगोफोर दिनै जोंहा ना फिसादो थास' जागोन इनिखायनो ना लाखिबाय आङो 50 दा मात्र मान खम सिनाया बेखौ दायो जागोन थास'जों जोंलांदोंमोन दा इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो सुखांना सायखांना एसे फोरानदो र' सान्दुं जाखो राननायनि थास' हानानै लाबाय आङो गोखै होनानै जानांगौमोन गोखैबो गैया मोनसेबो थबसि बाथोन देखाबाय पियास हानोसै नाखौ फार्स्ट एवफ्रामग्रोना लानोसै ओरैनो संनोसै जानोसै माम्मिगो हालदै संख्रि फोननानै लाखाग्रोबाय दं माने हारसिंनो केमेरा हमनानै हारसिंनो खालामनाय जायो ना ओंखायनो डिस्टार्ब मोनो आं एसे खामानि मावनायफोराव एवग्रा लानानै खोन्थिगोन नोंथांमोन नायलांबाय था नाया लोथि मावा आरो फिथिख्रि मानैसो दोङो ओमफ्राय दैमानि ना नैदिया दैमानि ना दां ओमफ्राय नैबे लोथि मावा ओमफ्राय फिथिख्रि ना मानैसो दंमोन ओमफ्राय बेंसि ना दंमोन फिसा फिसा ओमफ्राय आङो गारजोब्बाय ओमफ्राय आं गारबायलै सु गोनां बेखौ जानानै सुवासो गोरनाफोराव नांथागोन होननानै हालदैयानो नाङाखै माबा नै दैमानि ना आङो एबारसो फार्स्ट टाइम मोनजागोन दैमानि ना जि फिसा फिसा गेब्लेजोब्बाय एवनायावनो हालदैया जेसेबां माखासेबाबो नाङानोखा दिनै गोथाव गोथाव जागोन नै थास'खौ एवफ्रामना लाबाय ओमफ्राय नाखौबो एवफ्रामना लाबाय ओमफ्राय नैखौ दायो एवखाबाय जागोन ओमफ्राय नैबे पियास ओमफ्राय नैबे जाबोर ओमफ्राय एख' गैया ओमफ्राय सारायखौ फुदुंदो पियासानो खामथायजोब्बाय बेटा न'आव थाबाथाय बिमानि संनाय जायै जायै संनोनो रोङा जादों माखौ मा खालामनानै संग्रोयो मिथिया थुमल जानो गोनां जादों ओमफ्राय दायो भिडिअ खालामना लाखाबायना एबार नेक्स्ट टाइमाव संनांगौबा बिदि सङोमोन ना ओरै होननानै नायै संगोन आं दायो वाटारमेलन होनोसै भिडिअ हमनाय खेंख्रा खेंख्रि मावलायलायदो दे हामा मोना दैखौ नांबावगोन माने जोङो बोथिनैनि संखानि आरो खोनि गोनां सारसनबाय आरो माबा सलायलायाखै बेनिखायनो आहा मोनसिगोन जानो लुबैनानै हाथारला नै थेग्राखौ जि गोरान बेखौ होनो र' जोंनियाव माने माबाबो गैयाना जेबो गोखै बुस्थु गैया ओंखायनो बेखौनो होबाय बेबो रुम खाथिनिफ्राय लाबोनानैसो होदो दा एसे माबानानै गेब्लेहोनानै नाखौ होनानै ओमफ्राय खांनोसै नाखौथ' एवफ्राम खाना लाखादोंमोन ना बेनिखायनो मछली दे दिया है अब तैर रहेंगे वो पानी में जाके नहीं ऐसे बाबा मोनसिगोन जि गोथाव जाखासै बाय दायो संख्रि नायनानै खांनोसै आरो जि गोथाव नुखादों नै माने बारा रुयाखै माने रुइदो ओमफ्राय माबाया रुयाखै दिनै
जाय जानोसै नै थास'दो ना फ्राय ओमफ्राय फालौ ओमफ्राय संख्रै ओमफ्राय दायो जानोसै मादि जादों गोखै नायखाय गोखै जादों न' बारा होआखै आं जादो दे जानो हानायानो संख्रि गोबाब जादों जायाखै पात्ता मोनलां संख्रि गोबाबसो मोनसिनदों बरिया जादों गाइस सोरबा जानोबा जाना फैबानो जाबाय आं संना जागोन देन्जार बरिया जादों थास' ओरै मोनजोबाखै थास'खौनो लाखिना जानांगोन दे आलुखौ दैमानि ना आं एबारसो फार्स्ट टाइम मोनजादों दैमानि ना मोनजाफेराखैमोन आं मोनजाबाय दैमानि नङालै दैमाखौ खुनुगा हागरनि हागर मोनफागोन याव मानिबा ब्रह्मपुत्रनि र' ब्रह्मपुत्रनि ना मोनजाबाय जोङो नाव लानानै ना गुरलायसिगोन गुरालै सारो जाम्बिलाय ओइ सारा बोयो मुस्रिदो बेखौ गुरनाय न' जेखायदोसो गुरनाय ना